BPF को आंचलिक दल होननानै अनब्लाबो UPPL को आंचलिक दल होननानै अनबाबो बावहाय पद्म फुलासो बारगोन। दा बे पद्म फुलखौ फुनानै ज्राव गारहैनो पद्म फुल उठाई फेलाबोलय कारणे नांगलो खामनाय ट्रेक्टरो खामनाय आमार এই হাতেদি আমি উঠাই ফেলাবা লাগিব ना कि कय रायसोखौ ना दिलीप शइकिया बिथाङा मोनसे जिनिसखौसो इनस्टिगेट खालामनो नागिरदों बेखौ आंचलिक दला बुजिनांगोन जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे बिजेपि गभर्नमेन्टआ फैयोब्ला जोङो मोनसेनाव मोनसेखौ दानना होगोन बुङो थारमाने बेनि आइडिया जाहैबाय अना बर'नि धोखौ लाबोफिननाय अना बर'नि सहाय लानानै फिर खनसे सरकार बानायनाय दा बेफोरबायदि एसेबां गोजौनि इमान उखर बिजेपि स्टेट सभापति डांगरे এনেকুৱা কথা যে কমিউনেল কথাটো কয় এটো খুবই বিয়া হইছে दा बे খুব गाज्रि दा दिलीप शइकियानि डिजाइना খুব गाज्रि बेखायनो आङो बुंदों बिजेपि आव हाबनाय बर' दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना इमिडिएटलि बिजेपि एरिबा लागे आरो कंग्रेसआव जगदान दिबा लागे पर्बजरायाव जोङो दिनै नामायबोदों पर्बजरायाव जोङो हाबनानै बासबारियाव अफिसाव एसे सावराय मेल जिरायबाय आरो बासबारि कंग्रेसनि अफिसनिफ्राय जोङो मालतीजरायाव हाबबाय मालतीजरा गामियावबो बिराद मोजां रह रह रायजोनि जथुम्मायाव जोङो मोजां कंग्रेसनि सिन्थाधाराखौ जोङो सावरायबाय जे आंचलिक दल BPF आंचलिक दल UPPL बिथांमोना बे 15 बोसोर 17 बोसोर आरो 5 बोसोराव दिनै बिजेपिजों बेसेबां थगायजाखो रायजो राजाया बयबो अबगत जाबाय बेखौ बुजिबाय आरो फैयै फैयै जोङो नै दा बावहाय नैबे पर्बजरानिनो सिलेट पार्ट 2 1573 पोलिं स्टेशनाव जोङो फैबाय दिनै बे ओनसोलनि माइनरिटी बिथांमोना एके ज' जाजाय फैबाय बयबो मोजां मोनबाय আমি সেইটোৱে কৈছে যে এই রায় সকলে আগত ইমান জ্ঞাত নাছিল যে কংগ্রেস কি কৰিব পাৰে যোৱা বিগত 15 বছৰ BPF শাসনত যোৱা বিগত 5 বছৰ UPPL শাসনত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই যে তেখেতসকলক ইমান মিছলীয়াভাৱে তেখেতক ব্যৱহাৰ কৰিছে ইয়াৰ কথাবিলাক ইয়াত उत्थापन होइसे बावहाय दिनै रायजो राजा बिथांमोनहा बयबो मिथिनानै जे BPF को आंचलिक दल होननानै अनब्लाबो UPPL को आंचलिक दल होननानै अनबाबो बावहाय पद्म फुलासो बारगोन दा बे पद्म फुलखौ फुनानै ज्राव गारहैनो पद्म फुल उठाई फेलाबोलय कारणे नांगलो खामनाय ट्रेक्टरो खामनाय आमार এই हातेदी आमी उठाई फेलाबा লাগিব ना कि कय रायसोखौ दा बेखौ नोंथांमोना नुबाय रायजोफोर दिनैहाय पर्बजरायाव कंग्रेसनि दोहौआ फैजेनबाय एके 100% सियर बावहाय कंग्रेसखौ रावबो लाखिनो हाया दिनैनि बे पर्बजरा समस्थियाव आइ कंग्रेसआ सोर दोलोजों बादिनांनाय जागोन आइ कंग्रेसआ मथामथि जोङो BPF मोनमोन बायद'जोंनो बाय माने दाङाबाजि जागोन बांसिन फेक्टरा मोनमोनानो BPF निफ्राय जानो हागौ मोनसे खोथा जे दिलीप शइकिया बुंनाय बायदिब्ला BTC 6 शेड्यूलनि मानसि आरो ट्राइबेल एन्ड ब्लकनि मानसिया जुदि गुवाहाटीयाव हा बायनो हायोब्ला अब्ला गुवाहाटीनि मानसियाबो 6 शेड्यूल बिटार एरियायाव हा बायनो मोनथाय दङ होननानै बे बाथ्राखौ ससियेल मिडियायाव दानि गोसारबाय थागासिनो दङ नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंगोन ना दिलीप शइकिया बिथाङा मोनसे जिनिसखौसो इनस्टिगेट खालामनो नागिरदों बेखौ आंचलिक दला बुजिनांगोन जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन जे बिथाङा 6 शेड्यूलआ मा बुस्थु 6 शेड्यूलआ जाहैबाय मोनसे जोंनि बै समनिफ्रायनो पूर्व परिस्मा होखाजानाय मोनसे अटोनमी सेल्फ रुल गवर्निं 6 शेड्यूलआव जोङो जायो बेनिफ्राय बेल एन्ड ब्लकआ जाहैबाय जोंनि हानि रैखाथि दा बिथाङा बे बुस्थुखौनो जुदि गैया खालामनो नागिरोबा बिजेपि गभर्नमेन्टआ फैयोब्ला जोङो मोनसेनाव मोनसेखौ दानना होगोन बुङो थारमाने बेनि आइडिया जाहैबाय अना बर'नि धोखौ लाबोफिननाय अना बर'नि सहाय लानानै फिर खनसे सरकार बानायनाय दा बेफोरबायदि एसेबां गोजौनि इमान उखर बिजेपि स्टेट सभापति डांगरे এনেকুৱা কথা যে কমিউনেল কথাটো কয় এটো খুবই বিয়া হইছে दा बे খুব गाज्रि दा दिलीप शइकियानि डिजाइना খুব गाज्रि बेखायनो आङो बुंदों बिजेपि आव हाबनाय बर' दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना इमिडिएटलि बिजेपि एरिबा लागे आरो कंग्रेसआव जगदान दिबा लागे UPPL आरो BPF नि गेजेराव गोरोबलायनायनि खोथाखौ फैबाय थानायखौ जों नुबाय थादों नाथाय
दानिसो बिपिएफ पार्टिया जे 22टा केन्डिडेट एबा दाबिदार बा टिकेट जायनाखि बिजाथि गेलेगोन बेखौ मुंखौबो फोसावनाय जाबाय बिनि गेजेराव बिसोर गोरोबलायनाया माब्रै फैगोन बेखौ नोंथाङा मा बुंगोन? ना बे खोथाया लकसभानि सिगाङावबोथ' जादोंमोन नङा होमबा इउपिपिएल जों बिपिएफ जों गोरोबनायनि खोथा इलेक्सननि सिगां बे बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबनायनि खोथाया फैयो बे गासिबो पलिटिकेल मोनसे प्रपगेन्डा राजनितिनि माबा मोनसे लाबालाब जागोन साननानै बिपिएफआबो बेखौ ओरैनो बुंसोबायो आरो इउपिपिएलआबो बेखौ बुङो प्रेक्टिकेलाव इउपिपिएल आरो बिपिएफ